सेथि मासिया आवग्रिनो हानायाव बेयावथ' बारा फरायनाय जायाखैमोन जानायालाय बिदिनो फुङाव 1 घन्टा फरायोमोन ओमफ्राय मोना 1.5 घन्टा मालाबा 2 घन्टा बिदि फरायोमोन बेखायनो होमबाबो माने आसरित मोनदों आरोना आङो माने एसे फरायनायावनो बिदि हाबाय माने फार्स्ट रेंक लाखिनो हाबाय आं बेयाव माने गोजोननाय मोन्दों आरो गोबां बिदिनो मण्डलि मानसिफोर आरो गोबां गुबुन मानसिफोराबो सापर्ट होदों बिनि थाखाय आं बिसोरखौबो हामबाय होदों आरोना बेयाव आं माने गोजोननायफोरखौ मोन्दों बिरादनो आरो बिसोर सापर्ट होनायाव आं बांसिन रंजानायखौ मोन्दों आरो आं फरायनोबो हादों एसे एग्जामाव लिरनोबो हादों मोजाङैनो बेखायनो आं गोजोननाय मोन्दों बेखौनो बुंदों आरो नोंनि बिमा बिफाया नोंखौ फरायनायाव गोबाङै खस्थ' मोनबोदों बा बेयाव दा माबायदि थेंक्स बुंनो सानो आं बेयावबो बेखौनो बुंनो सानो दि मामा बाबाया आंखौ जितु दैदेनबाय आरो फरायनायफोराव सापर्ट होबाय बिसोरनिसिमबो आंनि बिमा बिफा जानानै आं बिसोरखौ माने साबायखर होदों मानोना बिसोरनि अनगा आं बिदि हानाय नङामोन बेखौ आं सानो बेखायनो आङो बिराद गोजोननाय मोन्दों आरोना उनाव नोङो माबायदि फरायनानै मा जानो सानदों उनाव आङो साइन्स लानो सानदों माने बे जा दादा राजा होननाय दङ बिदि दादा राजानि माने लाइनजोंनो थांनो सानो आरो आङो साइन्सआव CIT आव फरायनो नागिरदों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्टस कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997